Berat kan tuh nari. Narikol. खुलुमबाय लोगोफोर बयखौबो मायनाव फोरबोनि गोजोन हामलायनाय बावहरबाय नै Oleh lo ke putut, orang punya ke, kau dah itu di sini lo ke. Tunggu di tuah liya, di tuah liya. Terus ngeres sama nih? Oh, pergi kita putsia. Ayo balik gua bisa. Nah, ini kemudian. खुलुमबाय लोगोफोर बयखौबो मायनाव फोरबोनि गोजोन हामलायनाय बावहरबाय नै आलारि बाथि फोजोंनो फैदों ओइलाय रेडि खालामगासिनो दङ दा बे खलाखौ लागायगोन आरो बे साखिखौ सावगोन नोंथांमोना नायलांदो जोंनि बे माइ दुब्लि बे गेजेर बाहागोनियावनो होनो फैदो आरो जोङो नै थाव होदों बे थाइगिर खङाव दिनैनि सानावथ' आरो बे थाइगिर खङावनो होयोना बे बिदिनो जोंबो फैदों बेलेगफोरा होबायानो एसे गोबाव जाबाय रेडि खालामनायावनो मानायावनो जों दासो बे गोबाव जाबाबो दासो फैनानै दा होफायदों आरो नोंथांमोना नायलांदो आरो माबायदि मोनो जोंखौ फोरमायहर नोंथांमोना माबायदि फालिदों लोगोफोर जोङो बे साखिखौ सावखांबाय दायो जोङो थांबाय थानोसै दुब्लिनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो हो माइक दिबा नों लालाय केमेराखौ नों लालाय एइटु ओ माइ नों लानानै थांबाय था जों थांबाय थानोसै फै Nay, gitu, pola lagaran itu juga.
नैबे थानसालि खाथियावनो जोंनि बे हाया फैबाय जोङो आलारि बाथि सावनानै फैबाय जोङो दा सबानो न' जायफ्रा थालिर बिफां गायदों साखि लागायगोन बेनिफ्राय आरो बारियावहाय बेनिफ्राय लामायाव बारियाव सिथ्लायाव बिदि आलारि बाथि लागायगोन आरो सबानो नै नायदो आलारि बाथि सावदों समायनाहै बेखौ डेक'रेसन खालामदों थालिर बिफां गायदों बेवहाय नायदो लामायाव hai tadi pagak sama istri kita juga foto iman foto ke uthai ikla iman foto ke ahli khola dia Aji ya? Kutung na mana kutung. Nam lo.